थानी एंगै 42टा 42 60टानि बिसिङाव 42टा आसनाव जों चौमारी ब्लाइ याफारमानि दिनैनि साल अ सालो जों सिमना विधानसभा केन्द्रनि दिनै बरम गोनां विश्व केतुनि बिनि नमिनेशन ब्लाइनो जों दिनै रिटार्निं अफिसार बिनि यागो जों याफारै जों दिनै अर कक थाइजा थाइनै सालायनो बागै म सुरेन्द्रनगर हायर सेकेन्डारि स्कुल कोसाम रोंनगो अर जों बाथारबाय बायका दिनै नौ जे बेलाय बेलायखन हामबाय मारुओ जत ताखुक ताइ बुकुक ताइ सिक्ला ताइ बुरा जत ननो हामबाय मारु दिनैनि हाय साल कथार सालो नरक जतनो मिया सारिगो किसा खबर मानमानि लगे लगे न धरो आपसे गोबां माखाय नखर माने बागै ताइबा हामबाय मारुओ दिनै रिटायार्ड पार्सन गोबां मा फायजाक फानग्रा बदल रक बरनो जों हामबाय मारुओ खाजानि ताखुक ताइ बुकुक जों जे ताबुकनो जों कायसा गान रिसामुं रिसाबै जे खानारि नायरक बंनि रिसामुंबाय जों तिने अर मा मुसाका आकक तामतम तामहनि सा आकक जतनो दिबर kaham te cinero borom genang cini Sarem DC cini Kakak Robindra Deborma tongboyo jaka blog ni joto leaders TWF YTF ni jotono waisaban sasiwana tamale satung motung tongo sing jotono mai bawa khailaika kai tini sing nomination kaham kai review file manka cini bubagrani leadership ti prasado sing blog ni ni joto ya priselajak tini norok joto tini jaman jangnai baksa borkatha logni thangbaika haipano जों jotono hambai mario je tini chini bubagrano hamjaglai जों joto bebagno SDM thangai nomination rimani abo success ingkha kokai salni romoi जों hornoi salni hornoi romoi matraya mathuya miya bo hopung usirang bo hopung shorirok ekdom pura mojijak bubagra bo abohino mojijak sapung hopung tongnani ingkai rajbario gobangma jenggal thayo kuno problem kri tabu sujaratei je chini bubagrani naharbung greater tipalen जों फाइनाय 16 तारिखतो chini बुथ te bisi din krikha बुथ ni yagulo tirpla hastebo kebo kuno রাজনৈতিক বদল অজাগাও সাইসুন সরকার গঠন খাইমানগ্লা जोंनो जेसेबां सालागनि नांनायाबो जों गाहाम कायनो सायमोनो आ जरावनो आपनो जों नायसिंलाय दङ जों लायथानाय साला गोबांमा राजनैतिक बदल लखा जे रांनि बागै दफाना फालमानि रांनि बागै एलायन्सनि अ भारतबर्षनि जे राजनैतिक बदल जातीय राजनैतिक बदल लग्न जों फालमानि नुगजाखा फैयाबासिनि बुबाग्रानो कोनो राजनैतिक बदल पाइमानलिया ताखुर बुखुरो आबो सेचिनि ब्लाइखेनो जों खा कचनो जे जों बुबाग्रा हाय लिडार मानै तिनि बुबाग्राबो 200 कोटी 300 कोटी रां बेदक जाखा किन्तु रां आसलिया जों ग्रेटर टिपालेन से सुइरि दे ग्रेटर टिपालेन सुइरि kai जों नरबाय एलायन्स मानो जों ग्रेटर टिपालेन से केबो बाय एलायन्स मै हनि तिनि बुबाग्रा प्रमाण खारिका जे ত্রিপুরা হস্তব ত্রিপুরাহানি বসারক বিধানসভা নাংনাই হায়াসা পর্যন্ত जों केबो बाय एलायन्स इंडिया আপনি বাগৈ 2023 जों मिया साल देसिमी तिनि हपुं आसगै जत्तनो बजागा बासारिनानि नायया कइसिनि बुबाग्रा सिलेक्ट खायै तिनि जों 42 सीट बसाव
কোন ত্রিপুরা রাজ্য এমন কোন লাইফমা করে যে আঞ্চলিক দলের 42 সিট তো বাঁচাকা নেই তাকর বুকুরো তিনি চুল সাইমানো শুধু সিমনা সিমিয়া সিনি মোহনপুর বামুতি আর বুজুং কপ্লাইং নাই কাহাম কাইनो সাইমানো যতনো খা দুজাক जों हायो बागै तिनि सिमि ते 15 दिन जों 16 दिन मतो सामुं काहामकाय खायलायनाय कखाय अमसिमिना आंनो रिक्वेस्ट खालामनाय नुनो जोङो हयतो केमि खावो किसिसा खा दमानि एकबा खा केरें मानि हयतो भबिष्यत बिषयकेतु देबरमान बोद्रि खांकाय बकी आगे आईपीएफ नि कसाम खालाय फायमानि बरना सिमिदे नायखंनो आमनो किसिसा बरनो खाव दुजागै दङ आंनो बिसगै तिनि नरनि अ जागायाव बिभागरानि कसम साइसाव बिषयकेतु महाय बरगया बेयाव केबल खानि केबल फिजिं खालायनो जतो आंनो बागै सानाय आंनो बागै तिनि अरज फाइनाल रगनो ता आंजो तन को जमु लिडर्स रगनो जों तिनि सिमि हजागमा